हेलदो जाहाया रोंथ'आ खामानि मावनो बाबाया रोंगो आइया मायबा मोनसे जादों इसो खामानि बुरजा मावबाय थायो आइया आरो मोनसे मोननै खालामनो हायो आरो मालाबा खालामनो हायो दिनै खालामनो हादों माहाय बुरि जाबाय नालाय बाबायासो नायो आफायासो खामानि मावो इनो नाय न' लिरदों माबा बनायदों ओंखाम संग्रा बनायदों अरनि दै माबा हिन्जाव जासोदो ini nukul mali deh nuka YouTube कमाइला बाबू भैया से डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पड़ेगा numpa kurang dia makan pak Rona